Sagat madam trini je o program bono rok je ozon mojan khowai hangkon bising khlai je ozon mojan rok tini phaimani bobo haini bising tege tei phaikana rok tini o jaga o sagra dikisa जों दिनै बेलाय बेलाय के हामबाय ननो दिनै जों ओजन मयदान बिसिंग कलाइजाक पूर्व चाम्पा सरा एडिसि विलेज नि आन्दार कलायो दुमाला तेर नै ओ दुमाला तेर पर्यटक केन्द्र खलायनो नि बागै जों बिसि गोबां मा तैनो वानसुक जाक दंमानि हाइपानो थांनाय जिनि दिशा मिटिंग जिनि डीएम सह 2 एमपी सह जिनि जिल्ला सभापति जत्त सालाय आबो कक्साब लायो जत्त गसिमाबाय दिनैनि ओ दिन दिनै 18 तारिख जानुवारि जों अर जत्त जिनि एमपी प्लस जिनि हास्टेनि ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार जिनि खरकजा एमपी खरकजा मिनिस्टार ताई जत्त जिनि डीएम सह जत्त आधिकारिक नतयै जों अर दुमाला तेरनि पहिला उद्बोधन खालामबाय जों खय डिस्ट्रिक्ट नि जत्त जिनि बरक दफारक न बेलाय बेलाय खाय पाइपलाय हामजाक मा मायाफोर कारण जों मतिनि शुरुआत दिनि उद्बोधन जों अर जिनि जनजातिनि बुकुं बारा रकनि सिरि सितिनि रीति नीति जों गोबां मा अ मेलाव जों थिनां रग जों फनुक जागनाय कारण जों अर टुरिज्म सारा देश विदेशनि बर रक फायनाय जिनि त्रिपुरानि बर रकबो फायनाय गोबां मा जागानि नुगिया रक अ जागाव जों आं कयनामु जों आमताइनि ताखुकते बुकुक जोंनो जिनि जे वामुं सैमुं सामुं नमुं जों आबरकनो जों अर फनुक माखै बेलायनो जावो कारण जों वासुं बाय पेंलाय सालाय आगिन बर वासुं बाय पेंगे आवां खलायलायो लाइदो बाय आवां दलि चालायो माइ सुइ चालायो अ बाहेर ताइसिनि ताक बरक दिगनाय बरक रिसा अ बाहेर गोबां मा ताक बरक रकजों अर तनि मानखा गाय ताकजाक मानै रक बुइ गोबां मा फाइ नायनाय किबा पाइ थातलांनाय ताइसिनि वामुं वामानि जेमन याखुं होते आरम्भ खासिनि सेखब फुतुरुक सेम्पाइ गोबां मासिनि दुला अ बाहेर गोबां मासिनि वामुं मानै रक न बसं हायना अर जारा गोरों रक जों वावै अर मेला खाय कासे फाल नखाय फाल कांखाय बेलाय खायनो जिनि बर रकनि रां पैसा आजिबो जिनि नुखुं जों सावै थानायनि लामा अंगै मानाय नि वान सुबैनो जों दिनै अ मेला न खायके आपनि बागै फायदि जत्त अ आमजायनि बर रक जों जत्त सातता लायलायनो नरकनि बिसिं तेखे आं सानानि मुसुंगो जिनो खय डिस्ट्रिक्टनि जत्त ताकुकताय बुकुक जों सातता लायलायो अ मेला न जों नायथावथाव लायलायनो ताई जों बिसि बुरुं सब समय न शुद्ध तिनि सालथिनिया जों सब समय न अ मेडम मते कासे कक संताय नरक जे ओ जे दुमला तेरि माने ओ दुमला रगले नरक तिनि ओ दुमला थायो नरक तिनि सा थांका थांगै रग बबो हायरक नुखा जों तिनि थांया किन्तु अबनि सकां जों थांगै नायजाक जों आरो दै रक नायथावथाव लायजाक दंग कारण जों तिनि फाइमाने हरं थांगा तेकेसे प्रोग्राम बतंमानिबा अबनि बागै हरं थांमा बागै जों नायमाना निजिन सम्भवलिया किन्तु जों अबनि सकां न अबरक गुरियै नायजाक नायिनो जों प्रपोजाल अब दं हामबाय मेडम हामबाय